बिथोन खालामनो सानदों बिथां हाग्रामा सारनिसिम बे बरगाव बासि रायजो 17 बोसोर सासे सिफ जालायनाय सासे मेचुर पलिटिशियन लिडारा बेबायदि बेबहार देखायनाया गोदान जोलैखौ मा फोरोंनो सानदों दानि जोंनि बिटिआरनि सिफ सारा बिथां हाग्रामा सारखौ बिसिबां हांख्रायदों एसेम्बलियाव मोनसे हेल्थि डिसकाशन लानो थाखाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथाङा थांनाय 5 बोसोराव खेनसेबो बाहागो लायाखिसै बेखायनो आं खावलायनो सानदों देबरगावनि रायजो राजा नोंथांमोना बिदाय होनांसिगौ आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफोरा बिपिएफ बिजेपिखौ गारनानै इउपिपिएलनि शान्ति डेभेलपमेन्ट समान मोनथायनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ गोबां मासि देरहा होनानै फिन खेबसेबाव लाबोफिननो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय सार बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिआर गभ होननानै जों बयबो खोनायो दासिमबो 5 बोसोर सरकार थानायनि उनावबो गोबाङा कनफिउजनाव दङ जे थारैनो बियो जोंनि बिटिआरआ गभर्नमेन्ट जामारबाय ना जामाराखै ना कनस्टिटिउसनाव सोजागोन ना सोजायाखै सार बियो खुब गुरुत्वपूर्ण बा खुब ओंथि गोनां सोंनाय जादों आं नोंथांनिसिम आंनि जि आयेननि सायाव आहा जिखिनि लिमिटेड नलेज दङ बा आं बेवहाय क्लियार आहा मोनसे कनसेप्टआ दङ आरो जोङो बिटिसि गभर्नमेन्ट होननानै बयबो रायजो राजायाबो मिन्थिगौ आं सासे आयेननि फरायसा हिसाबैबो मिन्थिगौ बिटिआर हिसाबै दिनैसिमबो जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनाव आखर मोनसेबो गैया पेराग्राफ 20 पार्ट 1 नाम्बार 3 आवसो जोंना बिटिएडिसो लिरखानाय रोखा दङ बेखौथ' बिसोर खुनु दिन कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामालासिनो सोलायनो हाखाया बिटिएडि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट लिरखानायबो दङ आरो गुबै बाथ्राया नैबे जोंनि एरियानि नामासो बिटिएडिमोन जोंनि गभर्नमेन्टनि नामा बिटिसि गभर्नमेन्टसो मानो होनोबा बिटिसि जेनेरेल इलेक्शनसो जायो बेबो बिटिसि जेनेरेल इलेक्शनखौ सोर कन्डाक्ट खालामनो हायो आसाम स्टेट इलेक्शन कमिशना कन्डाक्ट खालामो बेबो बिसोरनो एम्पावार खालामदों बबे आयेना दि बिटिसि इलेक्शन रुल 2004 बिसोरखौ एम्पावार खालामदों होमबा बिसोर आनटिल एन्ड आनलेस 2004 बिटिसि इलेक्शन रुलखौ एमेन्डमेन्ट खालामागौ माने गामि सोनाय बाथ्रायाबो फैथ'नो हायामोन आरो फाइनाल कमिशन रिपर्ट फैयालासेनो बिसोरो गामिखौबो सोदों आं दहाय बुंनो थालांनायखाय आं बेखौ बुंबाय गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टआनो अराय सम थागोन आनटिल एन्ड आनलेस कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जायागौ माने बिसोर जेसेबां बिटिआर लिरा माने बिटिआर गभर्नमेन्ट बे बयबो बुरुक्रेट्सफ्रा मिनियो बिथांमोनखौ आरो दिल्लीयाव बिसोर सम टाइम टु टाइम थाङो बिसोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि माने मिनियो फैखांनायनि उनाव जोंनि इनफरमेशन जोंहाबो रिलायेबल सर्सनिफ्राय माखासे इनफरमेशन थायो जे मा एसेबां गादा गुदा बुंनो थाङोबा माने बुजिया नामा आयेननि बाथ्राखौ मोनथिया नामा आं नोंथांमोनखौ बुङाखै बे रोखोमनि खिन्थु नोंथांमोना थोजासे कनसेप्टआ क्लियार जानानैसो थांनाया मोजां मा रोखोम मानो होनबा नोंथांमोना जोंखौ गोथों लामाजों दैदेनलाङोबासो जोंनि डेस्टिनेशनाव सहैगोन नोंथांमोननि खिबुनो जों थांनांगौ जायो जुदि नोंथांमोना हाखरजों लांबा जों हाखराव गोलैफानांगौ बेबायदि मालाबाबो जानो हाया जोंनि बर' हारिया बिदिजों थावरिनानै थानांगौआव गोब्राब जाहैगोन नोंथांमोननि दैदेननायखौ जोङो थार लामाजों दैदेनदों बेबायदि जों नुनो मोनाखै आं बेखौनो बुंगोन जे आङो एसे बुंनाय जाबाय बिटिसि गभर्नमेन्टनो दङ आरो बिटिसि हिसाबैनो इलेक्शना जादों बर' फिसा हिसाबै आरो आं आयेननि फरायसा हिसाबैबो आहा गुबैयै बर'नि थै दङ हिसाबै आहा बुंनो मोन्थाय दङ सोरबाबो दुखु मोननो हागौ सोरबाया गाज्रि मोननो हागौ जे फैबाय थानाय इलेक्शनाव राजनितियाव थगायाब्ला जायो आं बेखौ बुङा नाथाय जोंनि बर' हारिखौ मोजां लामाजों दैदेननांगौनि खाथियाव आरो मोजां गेबें लामाजोंसो दैदेननांगौ बेखौ आं बुंनो लुबैदों गेबें लामाजों दैदेनाब्ला थगायनायनि राजनिति बेखौ खालामबाय थाबाय जों 5 बोसोराव जों थगायनायनि राजनितिखौनो नुदों गावनि पावार मोननो थाखाय गाव धोन दौलत खामायनो थाखाय राजनिति गेलेनायखौ जों नुनो मोनदों दा बिनि थाखायनो जों खस्थ' खालामोबा गावनो निजा मोनसे माबाजों थाङोबा गोथों लामाजों थाङोबा गावनि थाखा फैसा धोन दौलतखौ खामायनो हायो बेनि थाखायनो आं बर' फिसा बर'नि थै दं हिसाबै बर' हारिखौ अननानै प्लिज बे बाराव रावबो राजनैतिक बिदाद दाथगाय जेखौ आयेनजों हायो जेखौ पलिटिकेलि नोंथांमोना माबा मोनसे हारिनि थाखाय मोजां लामा मावना होनो हायो खामानि मावना होनो हायो बेयो आयेननि मथेनो जायो नोंथांमोना थगायनायनि राजनितिनिफ्राय गोजान जानाया खुब दरखार दं बे बाराव खुलुमबाय आं नोंथांमोनखौ गले गले खावलायो जाहाथे बर' हारिखौ दाथगाय गोजोन्थों